बिसोरो थांखामानानै सिखाव बायदि बेयावहा बे बिटिआर सुक्तिखौ खालामफैबाय जोङो थेर बेथेर जानायनि लामायाव दङ दा बेखौ जोंनो फिनखौ होनांगोन। खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि खमिन सरगियारि, गामि कटरा, डिस्ट्रिक्ट उदालगुरि, PS खैराबारि। आं सासे जोंनि बे बर' गामिनि सासे अति आं दुखिया परियाल। जोंनि गामियाव टटेल पपुलेसन जोंनि 1173 गासै टटेल जोंनि गुबुन हारिजों आरो जोंनि हारिजों गासै माइनरिटिखौ लाफानानै 1173 पपुलेसन। बिनि जोङो बर' न'खर हिसाबै जोङो 58 न'खर दं। बेयाव जोंहा पपुलेसना 307 बर'आ 370 जन परियाल जों बर्तमान बर' जोंनि सुबायाव दं। बेयाव बुंनो गोनां आंनि मोनसेयानो खोथा दं, जोंनो BTR जोंनो नाङा, BTC महरैनो थाथोंसै, किन्तु जोंनो बड'लेण्ड नांगोन। जोङो जोंनि हारि हिसाबै जोङो बुंनो थांदों जोंनो बड'लेण्डखौ नांखाथारगौ। किन्तु BTCआ जि सुक्ति खालामनानै BTC महरैया जोंनि मोनब्रै जिल्लाजों जों थाफानानै जिखिना जोंनि जागासिनो दोङो बेखौ जोङो साबायखर होदों बिथांमोनखौ। किन्तु दा बहै जानाय बे सुक्तिखौ जोंनो जेब्लाबो नांथारा। बे सुक्तिया नंखाय सुक्ति, बे सुक्तियाव जोङो थाफाया। मानो होनोब्ला जोङो हारि हिसाबै जोंबोथ' BTCनिफ्रायनो बे BSC जुगनिफ्रायनो जों सोलिगासिनो दोङो। आन्दलन खालामनायावबो जों दोङो। जेरावखि जाया जोंनि हारिनि थाखाय जेराव मिटिं जायो, जेराव जों थांनांगौ, मोनफ्रोमबो जोङो माबायावहा बाहागो लानाय जोंनि रेकर्ड दं। नायथों जोंनि गुनि बुद्धिजिबिफोरा बिथांमोना नायहरथों कटरा गामिनिफ्राय जोंनि हारिनि थाखाय जों आन्दलन खालामनायनि खेत्रआव जों थांदोंना थाङाखैमोन, बेखौ रेकर्डखौ नायहरबानो गासैखौबो रोखा रोखा नुनो मोनगोन। ओंखारलांगोनखा। मानो होनोब्ला दा BTC जानायनि उनाव जिखिना जोङो गासै सुबिदाखौ जों मोनबाय थादोंमोन, जों अनलायनानै बयनिबो कास्टनि जों थांलाय फैलाय जोंनि गासैयावबो दंजोबखायो। बाजारानो जा, स्कुल कलेजानो जा, जों गासै हारिजोंनो जों लोब्बा लाखिनानै जोङो बरिया मोनसे परिबेसाव जों सोलिगासिनो दङमोन। किन्तु बिसोरो दा जितु जातिगत हिसाबैहा बिथांमोना दा बुंदों जेनेबा बिथांमोनाथ' ओंखारलांनाया बे खाथांखा, ओंखारलांखाथारगोन। जोङो BTC जानायनि उनावहा जिखिना मोन्दोंमोन बिथांमोनाथ' बे BTRनि उनावथ' मोनाबो जानो हागौ। दा जितु खोनागासिनो, दा बेखाय बिथांमोना थांना होखागोन। थांनाय लोगो लोगो जों थांनो गोनां बाध्य। जोंहा मेजरिटिया खमखा, बेखाय जों थांनो गोनां जागोना बे बाध्यतामुलकखा। दा बेखाय रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे खुलुमहरनाय, जाहाथे नोंथांमोना जोंनि गामिखौ जोंनि हारिखौ नोंथांमोननिनो फंबाय बिमा बिफा महरै गासैखौबो नायहरनानै जोंनि सायाव एसे अननायखौ लाबोनानै जाहाथे बे जितु BTRनिफ्राय दाननाय थाङि बे सोमोन्दै एसे रायजो राजाफोरा फंसे फंनैबाबो बुङो। दाथ' बड'लेण्डआ मा समाव जाहैगोन बेखौ आं दा मिथिथ'वा। थेवब्लाबो जोङो जोंनि हारि हिसाबै जोंनि बड'लेण्डखौथ' जोंनो नांथारखागौ। किन्तु दा बर्तमान BTC हिसाबैहा जोङो जि मोनथाम कास्टनि लोगोआव जों सोलिगासिनो दोङो, जोङो ST आरो जेनेरेल आरो माइनरिटि। बे मोनथाम कास्टनि मानसिजों जोङो BTC सुक्ति जानायनि उनाव जोङो बिराद अनलायनायनि गेजेरजों जों सोलिगासिनो दोङो। किन्तु थेवब्लाबो बड'लेण्डखौ जोंनो नांथारगौ, बे दाबिया जोंनि हारि हिसाबै जोंनि दोङो। BTR सुक्तिखौ कुनु कारनाव जों मानिया। मानो होनबा जों ओंखारनोबो हायो, हाबनाबो थानो हायो, बिदि खोथाखौ जों मानिना लानो हानाय नङा। जों ओंखारखानांगोन। ओंखाय गासै रायजो राजाखौनो बुंखादों, आं खुलुमहरदों जाहाथे जोंखौ ओंखारलांनायनि लामाखौ होबथायो। जेरै जोंखौ दानख'नायनि लामायाव सोना दोनदों, बेबायदि जोंखौ हमथाना लाखिनायनि लामाखौ जाहाथे लाखिनो हायो नोंथांमोना। बिनि सायाव बुंनो गोनां जेबो गोलाव बाथ्रा नङा। बुद्धिजिबि माखासे, मेलेमजिबि माखासेया बुंगासिनो दोङो। बिथांमोनाथ' मोनफ्रोमावबो दोङो। BSC, BTC, दा आरो नैबे मोनसेयाव BTR। दा बे BTRखौ जि सुक्ति खालामना फैबाय, बे मा दानख'नाय दानख'यि ओंखारलांनो हानाय हायि
बेफोरबायदि समावहा जोंखौ मानो नाङामोन नामा जों पाब्लिकखौ नाङामोन नामा जोंखौथ' खेबसेबाबो सोंफायमोन राजा लामा होबथानांगौ समावहा जोंनि हारि हिसाबैहा जोंखौ माखासे मेसेज हरो थांनांगौ जोङो साइकेल लाना फैसा खांलायनानै जोङो हारिनि थाखाय जोङो राजा लामा होबथानो थाङो ट्रेन लामानि गेजेराव जों गसंहोयो ओंखाम दै गैया दा बेफोर माखासेखौ जायफोरा बेफोरखौ दैदेनलांदोंमोन बिथांमोना माखासे थाखा फैसा रांखावरि लानानैहा बहाबा जिरायना दंमोन नामा बे समाव जोंखौ मानो बुंनो फैनो हायासै बे सुक्तिनि समाव गामि गामि हाबनानै मानो बुङासै जे जोङो दिल्लीयाव जोङो गभर्नमेन्टजों जहैनानै जोङो BTR सुक्ति खालामनो थांगासिनो दं रायजोफोर ओरैबायदि जागोन सुक्तिया मानो जोंखौ बुंनानै खेबसेबो थाङासै सोरो थांखामानानै सिखाव बायदि बेयावहा बे BTR सुक्तिखौ खालामनो फैबाय जोङो थेर बेथेर जानायनि लामायाव दङ दा बेखौ जोंनो फिनखौ होनांगोन रायजो राजानो जोंखौ फिनखौ होनांगोन जोंनि जाय जोंखौ दैदेनदोंमोन फरायसा आफादनि बिथां मानगोनां प्रमद बर' बिथाङा आंखौ गाज्रि मोननाङा नोंथांखौ आं खुलुमहरदों नोंथाङा फैनानै गामि गामि हाबनानै जोंखौ बिनि फिनखौ होफै बेयाव मा सुक्ति जाना फैखो बिनि फिनखौ जोंनो होफै दा BTC इलेक्सन फैगासिनो दं दा बेयावहाय जों मोनथाम बे हारिनि जों परियाला गासैबो जयैनो दोङो खौसे जानानै दं आरो BTC जानायनि उनाव गुबुन हारिनि मानसियाबो जोबोद गोजोननाय मोनगासिनो दं बिथांमोनाबो लोब लोब हेफाजाब होफैगासिनो दं दा नायनो थाङोबा जोंनि BPF दोलोआ BTC गभर्नमेन्टखौ सोलायनाया दिनै 15 बोसोर जालांबाय बे 15 बोसोराव रावबो जेबो मोनाखै होननानै जेबो बुंनो हाया दा बेखाय जों फैबाय थानाय बे BTC इलेक्सनाव जोंनि गासै गुबुन हारिनियानो जा माइनरिटियानो जा आरो जोंनि बर' माहारियानो जा जों गासैबो BPF दोलोखौनो जोङो सापर्ट होगोन बे आंनि बुंनाय खोथा नङा जोंनि गासै जोंनि जायफोरा नै दा सुक्ति दा बय जिथु सुक्ति जालांबाय बे सुक्तिखौ गाज्रि मोननानै जोङो बिथांमोनखौ सापर्ट होनानै BTC गभर्नमेन्टखौ BPF दोलोखौ जुदि जों लाबोनो हायो होमबानिया जोङो बड'लेण्डनि थाखाय जोङो बिथांमोनजों थाफानानै जों सहजुग होलांगासिनो थागोन जोङो